मोनसे भिडिअ बयखौबो बरायबाय आब'मोन आदामोन आं दा मोनसे जायगायाव थांगासिनो दं नायलांबाथाय भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक होदो साबस्क्राइब खालामदो बारा गोबाव खालामासै आंजों लोगो सासे दं आरोना बेबायदि गायदों YouTube खामानिया जादोंमोन दिनै बेयो दुखुनांथाव आरो बिनिखायनो बर' राव बर' हारिमुखौ मोजां मोननानै बिनि आखायाव लानानै हाबा मावनाय बिथांमोनहा जे दुखुनांथावै जिउ गारनांदों बे जारिमिना जोंनि थाखाय दुखुनांथावखाय आरो बियो जाहाथे इयुनाव आरोबाव जाबावा जोङो बेखौ थांखिनानै बे खौरांखौ होनानै जोङो बिथांमोननि जि मुंख्लं जालांनाय बे मुंख्लं जानायखौ गोसोखांनांगौ आरो बिबार बावजेननो थाखाय लेङाइ आफादगिरि रमेला इस्लारि बायद'खौ खावलायनाय जाबाय आरो बे हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय जोंनि मानगोनां आफादगिरि लेङाइ आफादगिरि बिथांमोन दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' गाहाय नेहाथारि अनिल बसुमतारी लोगोसे जोंनि लोगो आफादफोरनि मानगोनां आफादगिरि गाहाय नेहाथारि बिथां आरो गेदेमा नुजाफैनो हानाय साबायखर थाबाय रमेला इस्लारि बायद'निसिम आरो लोगोसे
हानजा बिथांमोननिसिम दायो जोंनि गुबुन मोनसे हाबाफारि बे जाहैबाय बर' Kalasın dengannya. Sidangra. Mandeng ya. Tuh, matanya dikit. Oke. Ayo Video nang na atra. Dia water supply dia. Đây là một cái chỗ rừng mà bạn nghĩ hình gì của kìa Ini nunggu ini. open kan Respect sih. nama nih mana Info. info Indi bilang ini info Ini sih dia. muka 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 reeling and twisting machine. jenis pastime namanya Muka reeling and twisting machine. Itu motorized iris spinning machine. Sodori spinning iris spinning machine. Sodori. Sodori নামের মানুষ এই জন্য বানাইছে। হ্যাঁ, সাইকেলটা সুদুরি। ada আর রেসপন্ডর মেশিনটার নাম দেওয়া হয়েছে সদরি ইরিস স্পিনিং মেশিন। karinjengnya mana dia solar Macam tu na. solar pen Mula tu murah na ini. tuh germani parah Ikut. Dia tahu mesti bikin na. tak gitu dari sini thanglah जों नैबे थांसै tuh Ang oi macam. एक्सप्ल खालामनि जों बिदिसो मोजां Ni juga lain nama. बिथिं बारा जेबो गैया लाइब्रि
ओरैनो देलायग्रा kon Ayo gitu. मा दं बेयाव नायनोसैलाय एग्रिकालसार ना मा होनोमोनलाय एग्रिकालसार Riil say maya tuh. नायदो Ayo may hagra fizikal. माइ हाग्रा ना नुनाय नङा खोमा आं केमेरायाव नुदों Mana hono iku? आं नाम दंना ना खावै Bugil sama ora. खावैसो ना नाम गैया ग्लासनि गुरु या गासिनिबो दंजोबो आरोना बेयावहाय Riil na fizikal. फुल Mana riil na fizikal. अबे रियल बा Riil na. रियल थाय औ मिस नायनोसै बै मैखुन बिबार बागान दं मा दं जायाखै नायलादो आलु मा होनदों नामाव नायदो তিন মাসে তোমার বিক্রি করার বিবাহ খানা তাই না बिबो ना গাইগ্রা गायग्रा আরে বড়িয়া তো हाग्रा बियो माइ हाग्रा दिनैसो आंबो इउटुबावसो नुबाय थायो बड'लेण्ड बिनि बरिया मेसिन बानायलै माइरेबो हारभेस्टार बयजों मा दंबावोब्रा दङ ना apa दिनै जों सानावनो एग्लुंजोबगोन ना मोनायाव फैनो मोना जोंहा ओरै थांसै जों ओरै दंबावो नो ini last nih ini last tang minggu berapa nah दङलै फाग्ला लास जायाखै ओरै फै ओइजों दं औ oh iya baik बेवहाय मोनायाव जागोनब्रा बेवहाय बे एक्जिबिसननि मोसालाबायनो गियो बेखायनो ब्रा बेयाव गासिबो मानसियासो सोलायदों हांखा सिलेम मा बुस्थु बे बेजों मा खालामो बेजों मा खालामो हांखा सिलिम गानजा सोबग्रा बुजियाखैमोन आं मिन्थियाना जोङो बिदिखौ आगोलबा मा होनोमोन बे हाथा हाथासुनि गोसो थोनाय दंबालां गैया हाबा जानोसै बालां बाथौ हाबा जाबा बेखौ नांगौ अनला होननानै माबाफ्रा दाना बिदिखौनो बाहायला हौवा गोदाननो मा होनो बेखौ कफ्रि दिन्थिफुंसालि मावख'निफ्राय मोनसे खावलायनाय बैसागु दामग्रा नामा मोननानै बे बैसागुनि फोसाबस्रांग्रा बिबार बे बैसागुनि दमासिनि दिन्थिफुंसालि मावख'नि दमासियावसो बिराद सिगाङाव गोबांथार बेरायनोबो लेंहरनो बेरायदो गोग्लैनानै दङ दा हैफिननांगौ अननानै फोसाबनानै हमनानै होयोब्ला बेरायहैयो गाहाम जागौ जेखाइ फोसाबग्रा बुब्लिसिम मोनसे फोसावनाय अननानै जोंनि नैबे दिन्थिफुंसालि मावख'नि बायना जानला मोनला सेन्देल नाम लागासै सानैबो बयनि संसार जानाय मोनजोबो ब्रा बै याव बर'नि न'खर मा नायोमोनलाय बेयाव दैखर दैहु बन दोनग्रा न'खौ मा होनोमोनलाय बोरै नामा गैया
Gograno. Main ba? Sura. Calendar. Tanya. Singaw na ini pe. Singaw je begini. Jala. Kalau itu jangan namanya. Ada be. Kopra. Onai, Noma, Sahami, Nuhau, Cendera Kuna. Kamu mana bau? Cendera Kuna goreng. Okong. Bising. Tempo. Yung mainan dong. Ada be, itu mau. Engkam Songgrano. Nama Tumbra. Bakri. Sandanga. Songbrai. Broina. Kain. Jekai. Hasni. Oh, mai dong buki mai dong. Hindi kunjung misi. Hindi kunjung misi. Mai goli. Oh. Jagra lingra eri hai jebu gya dena nalang sih jebu mama noye tukang sap sa jagra lingra dong are bere kang bai da video ko na nama wajib kamu komen tahu dong ngote like subscribe Share. Kalau nggak jawab, tanya dong harta. Jadi panggil becang. Please. Temen kita foto banget sih. Iya thật mình drink dry. Bumi boroper kuse za. Dian ada serem.